बेखेवनायनि गोदान थानसालि बेखेवनायनि सा गसाइगाव बियाव गोदान थानसालि बेखेवनायनि दा बेनिखायनो आङो जाहाथे बिथांमोननि जिउ सोलेर आरो दिनैसिम बे ओनसोलाव जोंनि बाथौ धोरोमखौ हमथानानै लाखिबोनाय गोबां रुंसारिफोरनिसिमबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों जाहाथे इयुनाव जोङो माने साबसिननिफ्राय हामसिन जोङो बाथौ धोरोमखौ फोसाबलांनायाव बिथांमोननि आशीर्बादजों जोङो आवगायलांनो हायो आं बेखौनो मिजिंथियो जोबथारनायाव बे गोजांनाय बोथोराव नोंथांमोना बेयाव लैहोरै फैनानै दिनैनि हाबाफारिखौ जाफुंहोनायाव मदद होनो आवगायबोदों बेनि थाखायबो आङो नोंथांमोननो बयनोबो आंनि गोरबोनि मोजां मोननाय हरनायखौ बावहरनानै आंनि गोथैसि बावनायाव फंनैसो सुंद' बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों। फोरबो हिसाबै फालियो बाथौ सिबियारिफ्रा आरो बिनि उनावहाय जोंनावहाय माइनाव फोरबो हिसाबै जोङो खाथि गासा फोरबोखौ फालिनाय जायो आरो बिनि उनाव ओंखाम गोरलै फोरबो हिसाबै जोङो ओंखाम गोरलै फोरबोखौ जोङो आघन दाननि माने 9 अक्ट'आव जोङो फालिनाय जायो बिनि उनावहाय जोंनावहाय नै दिनैयावहाय बाथौ दिनै माने माग दाननि दिनै 11 माग बे 1 मागआवहाय जोङो फोरबो हिसाबै जोङो फालियो दा बे फालिनायाव जों मोनबा बाथौ सिबियारिफ्रा जों मोनबा फोरबो फालियो बे मोनबा फोरबो फालिनायजों लोगोसेनो दिनै जोङो सा गसाइगावआवहाय नैबे आफा बोराइ बाथौनि थानसालि बेखेवदों दा बे बेखेवनायाव जोंनावबो आफादगिरि हिसाबै बियाबनि आफादगिरि हिसाबै बलेन नार्जारि बेबो दङ लोगोआवनो दा आङो जिल्लानि हिसाबै आं बेखौनो दिनै आफा बोराइ बाथौनाव आर'ज खालामनानै दिनैनि बे जोंनावहाय फाख्रिगुरिनि बे गेवलां फिल्डआवहाय फोथारावहाय दिनै गेवलां मेलबो जागोन बेवहाय दा दिनै जोङो बेयावनो खुंनो हायखौ लागोन आरो जोंनावहाय मोनसे फोरबो हिसाबै दंबावो गोथार बाथौ सान नैबे 24 जानुवारियावनो जोंना जागोन दा बेवहाय जोङो लादों हजों माने थिखायनि हरै खोलाहा अन्थाइ बान्दो बियाबावहाय बयबो जों गोथार बाथौ हिसाबै जोङो फालिनो आखायाव लायो दा जोङो गसाइगाव जिल्ला दुलाराय बाथौ बिफाननिफ्राय जोङो नाजागासिनो थागोन बेबायदि जों फेहेरनो जोंनि बाथौ सिबियारिफोरखौहाय दा जोंनावहाय दिनैहाय जे नैबे माग दाननि 1 खालारावहाय जोङो गाजा गोमजायै फालिदों बेखौनो गासिबो रायजो राजाफोरखौ लानानै जोङो फालिनाय जाहैबाय दा एसेखिनियावनो रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय दिनै जोंनि सा गसाइगाव बाथौ थानसालि बेखेवनायजों लोगोसे गसाइगाव जिल्ला बाथौ गौथुमनि निर्देश मथे बा बिथोन मथे मागो फोरबोखौबो जोंनि नैबे फाख्रिगुरि गुदि फरायसालिनि लांगोनायाव दिनै खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों हाबाफारिया जोंहा सेथियाव दङमोन जोंहा गिबियै जोंनि सा गसाइगाव बियाबनि बाथौ थानसालिखौ बेखेवनाय बिनि उनाव जोंहा सिजौ बरायनानै थानसालियाव आफा बोराइ बाथौनि सिजौ चिह्नखौ जों गायनाय जादों बिनि उनावहाय जोंहा हाबाफारि हिसाबै दङ जोंहा जोंनि बाथौ गौथुमनि फिरफिला बे फिरफिलाखौ जिल्लानि आरो जोंनि सा गसाइगाव बियाबनि फिरफिलाखौ
बहाय बिरहोनाय जादों। बिनि उनाव जोंहा रेजेंगा जानाय थारमाने साहा पानि लोंनाय हाबाफारि मथे। बिनि उनाव दङ जोंहा बादायलायनाय, थुनलाइयारि बादायलायनाय आरो बायदि बायदि गेलेनाय बादायलायनाय। बेखौ जोङो दा खुंफुंनो सानदों। हाबाफारिया फैगासिनो दं, लाहार फाहार खालामगासिनो दं। बिनि उनाव दं जोंहा गेवलां मेल। गेवलां मेला जोंहा 1 रिंगायाव जागोन। बे 1 रिंगायाव गेवलां मेल खुंनायाव जोंहा आलासि हिसाबै सानैसो मानगोनां आलासिफोरखौ लेंहरदों। आगोलनि जोंहा 29 नं 29 नं समस्तिनि एक्स MLA परमेश्वर ब्रह्म आरो जोंहा दंबावो सासे निरजय कुमार ब्रह्म रायुं गसाइगाव फरायसालिमा। बिसोर सानैखौ लेंहरनाय जादों आरो लोगोसे आं माखासेखौ बारा गोसोआव गैला। बिसोर सानैखौ आं मेइनखौ होननानै मिथिगौ। बेनिफ्राय जोंहा बेयाव गेवलां मेल खुंनायनि उद्देश्यआ जाहैबाय, दहायनि एसे आगोलाव बुंखालांदों जोंहा गसाइगाव जिल्ला बाथौ गौथुमनि आफादगिरि गिनेन्द्र इस्लारिया जे जोंनि बाथौखौ माने फुवारनो, फेहेरनो आरो फोसाबनो थाखाय जों नाजालांबाय थागोन होननानै बुंदों। आंबो बियाबनि जानानै बिसोरखौ जथेस्थ' सहाय सहायता खालामगोन बेखौ आं सानदों। आरो आंल' नङा, बेवहाय गासैबो रायजो राजा बाथौ सिबियारिफ्रानो बे माने हाबाफारिखौ लासै लासैनो मावलांनो हागोन होननानै आं आसा खालामनानै आं बेखिनिखौ बुंनानै दिनैनि प्रग्रामनि सोमोन्दै बेखौनो बहायनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय।